खुलुमबाय लोगोफोर दिनैनि टपिकआबो जाबाय माने कमेन्ट खालामनायनि सायावनो बे भिडिअखौ लाबोदों आङो माने आंनिनो सासे साबसक्राइबारा कमेन्ट खालामदों जे माने एक ताला दुइ तालाखौ माने इन्जिनियार गैयालासिनो लुनो हागोन हाया होननानै एक ताला दुइ ताला तिन तालायानो जा इन्जिनियार गैयालासिनो लुनो हागोन जुदि नोंथाङा नुखानाय खोनाखानाय मोजां एक्सपिरियेन्स गोनां प्रफेसनेल मिस्ट्रि हमोबा एक ताला दुइ ताला तिन तालाबाबो इन्जिनियार गैयालासिनो न'खौ लुनो हायो जुदि नोंथाङा इन्जिनियार गैयालासिनो न'खौ लुनो सानमारदोबा मिस्ट्रिखौबो मोजां प्रफेसनेल गोनां मोनदोंब्ला नोंथाङा नाय जे माने हाखौ नाय जेन माने हाखर फबनाय ना मायो ना फेबर फबनाय ना मायो ना दंग'मोन ना मायो जागाखौ नायनांगोन आरो जाय जागायाव न' लुगोन बे न'खौ नायनानै माने फाउन्डेसनखौ बहायनांगोन माने इन्जिनियार गैयालासिनो न'खौ बानायनायनि बाथ्रा नालाय नोंथाङा मिस्ट्रिजों मोजां रायलायना फाउन्डेसनखौ बेसेबां गोथौआलागै लांनांगोन बेफोरखौ मोजाङै क्लियार डिसिसन लाखानानै मावनांगोन आरो दा इन्जिनियार गैयालासिनो न'खौ माबोरै लुनो हायो आं बिनि मोनसे ड्रयिं आखिना लाखादो बे ड्रयिं मथे फल' खालामनानै थाङोबा नोंथाङा इन्जिनियार गैयालासिनो न'खौ लुनो हाथारगोन आरो माने इन्जिनियार हमोबा इन्जिनियारा पार स्कुवेर फुट 20 थाखा करे हमो जुदि 20 थाखा करे पार स्कुवेर फुट हमोबा 1000 फुटाव नोङो 20,000 फैसा हरनांगौ जायो ओरैनो जुदि इन्जिनियार गैयालासिनो नोङो प्रफेसनेल मिस्ट्रि हमनानै जुदि लुयोबा इन्जिनियार खरसाया थालाङो आरो दा नक्साखौ आङो आखिना लाखादों नोंथांनि थाखाय दानिया नक्साखौ नायदोनि फै दानिया नक्साखौ नायदो लोगोफोर नै आं इयाव लिरना लाखादों माने G+0 G+1 G+2 माने G+2 लागि इयाव हिसाब होगोन आरो आं नोंथांमोननो इन्जिनियार गैयालासिनो माबोरै लुनो हागोन G+2 लागि G+3 लागि 4 लागिबो हागोन आं आगोलावबो बुंखादों माने प्रफेसनेल मिस्ट्रि जानांगोन माने एक्सपिरियेन्स गोनां मोजां एक्सपिरियेन्स गोनां मिस्ट्रि जानांगोन अब्लानिया नोङो इन्जिनियार गैयाबाबो G+2 3 लागि नों न'खौ लुनो हागोन आरो दा इयाव आङो G+2नि देखायगोन दा इयाव खुन्था थंनै आखिना लादों आं माने माबाखौसोथ' जे माने नक्सा नङा रुमखौ बेसेबां गिदिर बाथरुम टयलेट बेसेबां गिदिर लागोननि टपिक नङा नालाय माने G+2 लागि इन्जिनियार गैयालासिनो माबोरै न'खौ लुनाय बेनि सोमोन्दैसो नालाय टपिकआ दा इयाव खुन्था थंनै आखिना लादों माने जेन माने न' जागायनोबा फार्स्टआव मा नांगौ खुन्था नांगौ माने पस्ट नांगौ पस्टखौ जागायनायनि सिगां मा नांगौ जालिखौ नांगोन इयाव माने G+2नि दे जालिखौ नांगोन इयाव गुवारा जानांगोन 5 फुट गुवार जानांगोन इयो नै जालिया 5 फुट गुवार जानांगोन आरो इयो नै इयो जे आङो इयाव मा आखिदों नै इयो इ माने रड दै इयो इ माने गेजेरनि रड ओरै जालिया ओरै हाथाय गोनां जानांगोन साखि दावखोनाय जालिया ओरै हाथाय गोनां जानांगोन साखि दावखोनाय इयो 5 फुट जानांगोन इयो 5 फुट गुवार नैयाव ओरैनो लादों नै 5 फुट गुवार जुदि डिसटेन्सआ नोंनि खुन्थानि डिसटेन्सआ जुदि नोंनिया 16 फुट गाहामबा नोङो 5 फुटनि बारा होनांगोन जालिखौ माने 6 फुट गाहाम होनांगोन आरो बेनिफ्राय जालिनि रडआ जानांगोन 10 mm 6 इंसि सेन्टार टु सेन्टार माने 10 mm जानांगोन आरो 6 इंसि सेन्टार टु सेन्टार माने रडखौ जोङो जालिनि रडखौ ओरै सिखायो नालाय ओरै होमबा ओरै हाबाय इयो माने गेजेराव 6 इंसि थानांगोन आरो सेन्टार टु सेन्टार ओमफ्राय इयो हाथाया ओरै जाजोबनांगोन हाथाय थाजोबनांगोन आरो इयो दानिया जालिया 5 फुट जालिनि रडआ जाबाय 10 mm ओमफ्राय बे जालिया माने दिप जालि जानांगोन आरो इयो नै जेरै आं इयाव जेरै आखिदो इयो जेरै आखिदो ओरै जानांगोन दिप जालि थुरमुस टाइपनि बुङो इखो थुरमुस टाइपनि जालि इयो दिप जालि होनना बुङो थुरमुसा फिसाबाबो गावनिख्रुइ गोदोरसिन गोरासिनखौनो बोरै देख्रुबनो हायो बेफोरबायदिनो जब्द जायो बेफोरबायदि जालिखौ दिप जालि होयोब्ला ओमफ्राय दानिया मा दोङो रड दा पस्टनि रडआ बेसेबां mm जानांगोन खैथा जानांगोन बेखौ लिरखादों आं इयाव नैयाव दोङो नै पस्टनि रड जानांगोन 16 mm नि 8 पिस माने इयाव आं सावगारियाव दोंनैयाव लाखिना खिन्थिदों माने 16 mm नि 8 पिस जानांगोन आरो जेनेबा हमना ला इ खुन्था जाबायथ' नैयाव नायनो नोंथांमोना मोजाङै हमना ला इ खुन्था नंगौना इ खुन्था इनिफ्राय इ खनायाव थंसे इ खनायाव थंसे इ खनायाव थंसे इ खनायाव थंसे थंब्रै जाबाय 8 पिस जानांगोनथ' इनिफ्राय बे गेजेराव थंसे बेयाव थंसे बेयाव थंसे बेयाव थंसे माने 8 पिस जानांगोन 16 mm निनो बेयाव लिरदो पस्टनि रड 16 mm 8 पिस माने 16 mm 8 पिस जानांगोन बेनिफ्राय पस्टआ थांबाय ओमफ्राय दानिया मा दोङो नै बे दिपनिफ्राय नै भीमहालागि जे बिथा लेभेलनि भीम प्लेन भीम होनना बुङो बे भीमहालागि नोंनि गोथौआ जानांगोन 5 फुट गोथौ जानांगोन आरो बेयो 5 फुट गोथौ माने बिथा लेभेलनि भीमनिफ्राय सिङाव 5 फुट सिङाव थाहैनांगोन बे जालिया
जुदि नोंथांनि हाया जुदि हाया गोरा नङाबा बस्थिया गोरा नङाबा हाखर फबनाय माबा फेबर फबनाय बायदि टाइप बा नोङो 5 फुटनि जायगायाव नोङो 6 फुट 7 फुटबो होनांगोन आरो इखो हानि सायावसो सोनारगोन इयो बेखौ नोंथाङा मिस्ट्रिजों मोजां रायलायना ला मिस्ट्रि जुदिहा इन्जिनियार गैयालासिनो लुनाय बाथ्रा नालाय प्रफेसनेल मिस्ट्रि जानांगोन खिन्थु होनखाबाय थादों बारे बारे इयो हानि सायाव सोनारगोन इयो खिन्थु 5 फुटनि सायाव लानो नाङा आरो माने 5 फुटनि बारा लानांगोन माने 5 फुटनि खम लाथारनो नाङा ओमफ्राय बे बिथा लेभेलनिफ्राय बे दि बिल्डिं लागि थांबाय दानिया प्लेन भिमनि रडा जानांगोन नैयावदो 16 mm नि दोंब्रै 12 mm नि दोंनै नै माने इयाव खना खना दोङोना खना दोंब्रै 12 mm नि दोंब्रै माने 6था बान जागोन इयाव प्लेन भिमाव कारना मानो होनबा इ हायावनो नांना थाखायो हायावनो इनि अजनखौ हायानो ओरै नाथाबना लाखायो नालाय बेयाव खमानो जागोन आरो 16 mm नि दोंब्रै 12 नि दोंनैयानो जागोन इयाव बेनिफ्राय दानिया मा दोङो पस्टखौ बेसेबां गिदिर लानांगौ माने पस्टखौ 9/12 लानांगौ माने 9 इंसि बाय 12 इंसि माने नै इयो रेक्टेंगल जेनेबा ओरैया 9 इखिजानिया 9 ओमफ्राय इखिजानिया 12 माने 9/12 लानांगोन आरो इयाव 9/12 लानांगोन ओमफ्राय दानिया मा दोङो रिंखौ बेसेबां लागोन 8 mm नि रडखौ रिं बानायनांगोन आरो इयाव 8 mm नि रड माने 250 थादि होनना बुङो जोङो 8 mm नि रडखौ रिं होनांगोन 6 इंसि सेन्टार टु सेन्टार माने 6 इंसिनि डिसटेन्सआव होनांगोन आरो 6 इंसिनि बारा जानो मोना 6 इंसिनि खमबाबो मोजां खिन्थु रडा ओरैनो बारा हाबगोन खिन्थु 6 इंसि डिसटेन्सआव लाबानो जागोन आरो दानिया 6 इंसि सेन्टार टु सेन्टार 8 mm नि रड मामोन रिंखौ बोरै खालामनांगोन जेनेबा खनाखौ ग्रोब लानो नाङा ओरै ग्रोब लानो नाङा जेनेबा खनाखौ नैखिजा ओरै दिहुननांगोन आरो इयाव ओरै इदि दिहुननांगोन रिंखौ इदि बानायनांगोन जुदि ग्रोब लायोबा इयो बेस्रालांनो चान्स थायो आरो ग्रोब लायोबा खिन्थु इदि 135 डिग्रियाव माने रिंनि खनाखौ फेदेबनांगोन आरो होमबानिया मस्लाया इजाबो हाबबाय नैजाबो हाबबाय गेजेरावबो हाबबाय होमबानिया इ रिङा बेस्रानो चान्स थाया बेस्रानो सुबिदा थाया आरो बेनि थाखायनो रिंखौ इदि होनांगोन 8 mm नि जानांगोन इबो 6 इंसि सेन्टार टु सेन्टार ओमफ्राय दानिया मा दोङो नै भीम G+0 नि भीम बेबो मा जानांगोन 9/12 जानांगोन गिदिरा रडा जानांगोन 16 mm निनो 8 पिस माने इदिनो एखे G+0 एखेयानो थांबाय बेनिफ्राय दोङो G+1आव G+1 नि रडा सोलायबाय मायाव पस्टनि रडा दै 16 mm नि 6 पिस बेनिफ्राय 12 mm नि 2 पिस माने 8थाम नालाय दहाय 16 mm 8थाबो 16 mm दहायनिया ओमफ्राय दानिया 6 पिसआ 16 mm 2 पिसआ 12 mm सोलायबाय आरो माने जेसेबां दावखोलाङो एसेबांनो रडा खमायलांनांगौ अजना खमायो ओमफ्राय पस्टखौबो सेबनांगौ दायो सेबथ'वाखै इयाव पस्टखौ 9/9 लादो G+1हालागै बेनिफ्राय दानिया मा दोङो स्लेबनि भीम G+1 नि स्लेबनि भीम ओमफ्राय भीमनि गिदिरा जानांगोन 9/10 जानांगोन भीमनि गिदिरा दहायनिया 9/9आनोमोन ओमफ्राय 9/10 स्लेबनि भीमा G+1 निया ओमफ्राय भीमनि रडा जानांगोन 16 mm नि 6 पिस ओमफ्राय 12 mm नि 2 पिस माने पस्टआनो एखे जानांगोन आरो इयो बेनिफ्राय दानिया थांबाय माने रिङाथ' बेनो फैबाय थागोन 8 mm नियानो सेन्टार टु सेन्टार फैबाय थागोन इयो 6 इंसि सेन्टार टु सेन्टार फैबाय थागोन ओमफ्राय दानिया मा दोङो G+2 निया मा होनदों इयाव पस्टआ सेबैबाय 9/9 जानांगोन आरो इयाव पस्टआ 9/9 दहायनिया 9/12मोन एबार 9/9 माने अजना खमायलांबाय थानांगौ जेसेबां दावखोलाङो एसेबांनो फिसा जालांनांगौ अजना खमायलांनांगौ रडाबो खमायनांगौ धालायनि गिदिराबो खमायनांगौ ओमफ्राय धालाया मा जागोन पस्टआ मा जाहैगोन 9/9 ओमफ्राय रडा जाहैबाय 16 mm नि 4 पिस 12 mm नि 2 पिस माने 6 पिसल' जाहैबाय 8निफ्राय खमायबोना 6 जाफैबाय आरो इयाव 16 mm नि 4 पिस 12 mm नि 2 पिस बेनिफ्राय इबो थांबाय G+0 नि पस्टआ थांबाय दानिया G+2 नि पस्टआ थांबाय दानिया G+2 निनो स्लेबनि भीमा मा जानांगोन गिदिरा 9/9 जानांगोन आरो ओमफ्राय रडा मा जानांगोन 16 mm नि 4 पिस 12 mm नि 2 पिस बेखिनियानो आरो दा इन्जिनियार गैयाबाबो नोंथाङा
न'खौ लुनो हागोन प्रफेसनेल मिस्ट्रि ला आरो बेयाव आंनि होनाय बायदि हिसाबै जुदि बानायलाङोबानो नोंथांनि न'आ जुगामि थागोन इन्जिनियार लानानै लुनाय बायदिनो बेबो लास्टिंनि जागोन दा आं सानो नोंथांमोना बुजि मोनबाय जुदि बुजि मोनाखै कमेन्ट खालाम भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों।